खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा फिसा बाथ्राखौ लानानै सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ, सांग्राङै थानांगोन। बृष राशि। जाथि खुरमानि न'आव थांलाय फैलाया बांनो हागौ, बाय बाहागिजों गोरोबलायगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्राय रां दाहार लानाय दंब्ला जोबस्रांनो हागौ, गोसोखौ शान्ति मोनगोन। कर्कट राशि। साना हौवा खामानि मावोब्ला गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै खामानि मावनांगोन। सिंह राशि। राङारि जेंना नुजानो हागौ, नोंथांनि धोना खहा जानो हागौ। कन्या राशि। नोंथांनि जाफुंसारनायाव आंगोनि खुसि फैगोन, साना गाहामै थांगोन। तुला राशि। जाथि खुरमाजों जेंना सोमजिनो हागौ, गोरोबलायनाय नङा। वृश्चिक राशि। गुबुननि खामानिखौ नुना गोजोननाय मोनगोन, गोसोआव गोग्गो साननाय सोमजिगोन। धनु राशि। मावनांगौ खामानिफोरा गोग्लैसोना थागोन, खामानिनि बिबाना बांगोन। मकर राशि। नोंथांनि खामानिखौ नुना न'खरनि आंगोआ बाख्नायनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशि। देहायारि सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन, देहाखौ रेजें मोनगोन। आरो मीन राशि। खामानिफोरखौ सानै हयै मावनांगोन, जाफुंनांगौ खामानिया फेलें जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिना बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।